लोगोफोर नै जोंहा माने एम्बु बेदर जानो लुबैनानै लायलायबाय। दा बेखौ जानोसै लोगोफोर। दा माने आं नागिराखै एम्बुआ, माने गोबां मानसिफोर दिनै गामियैनो नागिरदों। दा बेखौ जानो थाखाय लायदों, मानोना नैबेखौ फुङावहाय एवग्रोनोसै, नैबेखौ दा सानसुआव जानोसै, नैबेखौ दा मोनायाव जानोसै। माने थरफ्लाथाम माथायखाबाय आरोना, माने बेखौ जों जागोन। दा नोंथांमोनहा माबायदि मोनो एम्बु बेदरखौ? दा जोंहाथ' बोसोराव खेबसे जानो लुबैयो। आं नागिरफेरा लोगोफोर, मोदोम गिदिरजों माजों थाबायस्लाबनोबो हाया आंहा। दा नै जानो थाखाय लाबोबाय आङो। नै लोगोफोरजों जानोसै दानिया। नै सासे जानाया बिराद गोथाव गोथाव मोनो आलादाखा। नै लेब्राजों जानाय बाथि नुयो लोगोफोर जोंनि जानायानो। लाबोखौ। संनि आब'आ। बिराद गोथाव गोथाव ना दार्लिं? बरिया। बरिया गोथाव। आंखौ हिनजावा अखा खोरोमनायखाय लायहोआखै, बायनानैसो लायदों लोगोफोर। आङो बारा बुरजा नङा, दहाय नोंस्रा बे थफ्लायाव नुखाबाय लोगोफोर। नोंस्रा सासेया फैबाय, मोखांखौ दिन्थिया बेहा गेदेरा। आब'खौ खिथाय। बिराद मोजां मोजां। बेखौ उदैनि थाखाय जेबो प्रब्लेम जाया, माने बिराद मोजां जानो। सोरबाबो दा मोनायाव लायबावबा बायनानै जाबावनांगौ 1 केजि। 2 केजि लाबो, 2 केजि। बिराद गोथाव जाखादों। 6 माससो खेबसे मोनजायो नालाय बे जिनिसखौ, ओंखायनो जाबाय थानो लुबैयो। एम्बुआबो सारामनि हाखराव गाबबाय थायो ना। बेगेंखौ खेबबाय। बेगा बेंखौ खेबनांगौ। उन्दैफोरनो जा बुरजा बुरजा होबाय आङो, आंहासो गैया। आयौ गैया आयौ। अब्ला गावसा बिमाया गोमजा होननानै। नोगोद जानानै नै आरो खेबसे लाबोबायसो। आंबो लाबाय नै, देनजार जानानै दिनैहाय अमा बेदर बायदिसिना बेदर बोरमा बेदरफोरनिबो अनेक थावसिन मोनो आं लोगोफोर। जि गिदिर गिदिर नैलाय माबायाबो। नै बिराद गिदिर नै फेन्दा, एकदम माबादि दाउ ब्रयलारनि फेन्दा बादि नै। मोदोम गोजा। मा साननानै आंखौ लाखो बियो? दा बुरिया बुरिया बिदि गोथाव गोथाव मोनजादों, आं लायाबा माबादि मोनहैगौमोनथाय। आंथ' महरबो गैयामोनलै, अबाव नायना गोसोथोआ जाखो बियो? बदियाव। माहाजोनबो नङामोन, अबाव नायनानै गोसोथोखो? बदियाव उदैयाव। उदैबो गैयामोन आंना सेंग्रायाव। माब्लाबा नोंथांमोननो बे आंनि सेंग्रानि फटक लानाय भिडिअ लानायखौ खिन्थागोन आं लोगोफोर। बोरै मोनबोआथाय आङो बेखौ हिनजावखौ, आं बिदि हिनजाव मोनगोन ना मोना थिग गैयामोन। मानसियाबो नै बारा देलायदों, आंहासो जाम गाव गावनो। दुगैबाय देलायबाय ओंखाम ओंख्रि मोनखांबाय नालाय। रोंला। सासेया जाजोबनो आनलायबावबाय। अब्ला एसेनोसै, बाय बाय। ओंखाम जाखांनानै नै लिसु जालायबाय, फाग्लासोलै जानाय जानाय लिसु जालायबाय। गेसाव जागासिनो दायो। नै जाखांनानै सासे सिबदों। आंबो नै जानो नागिरदों लिसु। अब्ला एसेनोसै लोगोफोर, दिनैनि बे आंनि भिडिअआ लोगोफोर बेखिनियावनो दोननो सानबाय। नै जा गया सोमखोर सोमखोर जाबोबाय लोगोफोर। ओरैहाय नै खुमब्रा। जाफैबानो जायोना। नै जानो फैगासिनो दं बेहाबो। जानानै एम्बु बायदि जाहैबा। एम्बु जानानै नै एम्बु बायदि जादों नै बारहां बारहांनो। दा लिसु जानोसै नै। एम्बु बेदर जानानै माबायदि मोनदों गोसोफ्रा? गाज्रि। थान्दा मोनदों एम्बु बेदर जानानै। गामिथिंना। नोंहालाय माबायदि मोनदों एम्बु बेदर जानानै? ससे ससे गारबाय थानांगौ। लाबो ओरैहाय। थैलै जानो सिख'लायनि थोनो रोङालै देनजारलै। दासो ओंखाम जाबाय आरो दासो लिसु जाबावबाय। जों थोनो रोङा।